to my channel guys नोंथांमोना बेसेबां गोबावनिफ्राय नायनो होनानै नेबाय थानाय नैबे स्पेशल ब्लग भिडिअखौ दिनै नोंथांमोना नुनो मोनसै बहानि थियेटार लेक्चार होग्रा फैखो ब्रा गाइसफोर बहानि थियेटार लेक्चार होग्रा फैखो गोदाव सोरावनो नाफाम सिखावनो हे हेलौ मा जादों नोंलाय मा जादों जाया बेखौ मा जाया सना बेबायदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै गाइसफोर टें टें शू बे जिबनाव मानसिनि जिउआ सुथिनोबो बेदरा खामखावजोब्बायला आय जागोना जाया जाखो माथो गोसोम खियासो साइसिन जागोन रै नायबालाय हाय र गाइसफोर र ओंखाम ओंख्रि संग्रा मानसिखौ देखायना मा मावगासिनो नुदोंना खालि मबाइलाव बेस्थ खोरो सोरनि भिडिअ हायदों नायनो ओइलाय माबा ओइलाय आंनि भिडिअखौथ' मुथि नाया सब मालायनिखौल' नायो नुदों मानि मा भिडिअ नायो हौवानि भिडिअखौ मुथि नाया नै फिसाजो मानसि बोखारबाय सयथिनोबो खुदुबलांबा सयथि जालालै ओरैबा जाजागोन जानोलै बियो माथो गोसोम आंनि खियासो साइसिन जागोन सयथिनोबो जारलासो बेनिफ्राय गाइसफोर जोंहा माबा मैगंफोर संबा साखिनायनायावनो फुरा फवासो नांखागौ आरोना बेदरफोर साखिनायनायाव बोराय बुरै सानदों नोगोद रायख'खा सयथिनो होजों फिसाजोआ एसे मानबाय दङ हनै बिदि बिमा बिफा सानैजों बेदर साखिनायनायाव मुखुब सयथिनोबो जारलासो संनायावबो मस्त'खौ मोनगोन सयथिनोबो लागाव माबालै बेदरा मा होनना बुङो अमा सवारि अमा बिथि गाइसोर अमा बिथि फाग्ला दा दासो जानो दा ओंखामजों माखौ जानांगौ होनदो बिखां जानोसै रायख'मालाय सानै बे रायख' जायो नालाय बेखिनियावनो मोनसे रिकुवेस्ट गाइफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो थुना लादो हाय ओंखाम ओंख्रिया दोहैनो मोनजोब्बाय मा मावबाय थादों नोंसानियालाय सयथिनोबो दा गुसु जानोसै ना मा जाखो नै भिडिअ मा बुंदोंमोन बावगारला लांलायमोन नोंबो थाब उन्दुआ माबो उन्दुआ साला जोंहा ओंखाम ओंख्रिखौ माला जानांगौ जाखो गथ' उन्दुदा नोंखौ माथो देंगावसो खोरा खोमसोमना जोंहा फिसा साननो भिडिअ खालामनाय नुवाखै नामा बे बन बिस्कुटखौ जानोसै नोङो बन बिस्कुटखौ जानोसै मा नायदो आइनायाव आपा बे आइडियाव नायनायसो नों आपा होनगासिनो नामा हा थाब बुंदो मा बुंदो जा खामदो नोंहा गोदाव सोराव दा होनदो जा आपा होनगासिनो नोङो हा आया दाय जाबाय नामा दाय जाबाय लागाव बिखायाव हमबाय आंखौ गखाय बिखायाव हमबाय सयथिनोबो जारलासो आं ओंखाम जाहैग्रोनोसै होनबा दा सेस गोलैबाय जेबो जाया जाग्रोनोसै होनबा ओंखामखौ नों जाग्रोदो होनबा था होनबा मा होनना बुंनो गाइस गथ'फोर थाबाथाय बिदिनो जमा हौवा हिन्जाव स्रें जिरायलायनानै ओंखाम जानो सानबाबो जाया जाबाय आं जाबाय कुकार गोदाव सोरावनो ओंखामालाय माइब्रासो ना मा जाखो सयथिनोबो बाथा ओंखाम संनो रोङाब्रा दानि हिनजावफोरालाय मा बाथा ओंखामानो माबा बेदरखौबो सारायनायावनो फुवासे फोजोबखाबाय दा बेसेबां गोग्लैबावनांगौ हिनजाव मानसिफोरनो बारा बेदर होनो हायालै सयथिनोबो दरनो नोंनो टिमाथ' बहुत जाबाय गाइसफोर नैबे जाबाय दालि नैबे जाबाय अमा बिथि नैबे जाबाय मा बुस्थु बेलाय बे मा बुस्थु आलु सब ना मा जाखो बेलाय फान्थाव सब खोमानदां बहुत जाबाय दा जानोसै आङो नोंथांमोना लुबैगोनसो नामाथाय नायनांलाय नोंथांमोना जानायखौ सोर माबा माने बिस बिजानुफोर दङबा माबा माबि एम्फौ एनला नांथाला जायोबा गोजान खालामदो मानसिनि जिउआ दानो दङ
दानो गैयानो थास' बिलाइनि दै बादिसो आयै मासे मिलौदो हेलो एवरीवन मे हु ड्रैगन फ्लाई गाराङा बोरमानिब्लाबो खिन्थु मेथाइया जोबोर ओंथि गोनां मानसिनि जिउआ दानो दङ दानो गैयानो थास' बिलाइयाव दै थानाय बायदिनो गोदोनि आबै आबौमोना ओरैनो मेथाइखौ रोजाबाखै 32 नम्बर राजा लामा 52 नम्बर राजा लामाफोराव ओरैनो पस्टाराव लिरनानै दोनाखै अलवेज एक्सपेक्ट आनएक्सपेक्टेड होननानै बुंदों जायखौ नोङो आसा खालामाखै जायखौ नोङो जागोन होननानै सानाखै बैखौसो आसा खालामनांगोन मानसिनि जिबनाव बेनोसै सानाव सानसे खस्थ' मावबाय सानाव सानसे दुखु दाहा मावबाय हराव आराम उन्दुदो हेलो एवरीवन आवाजखौ बारा गोसा गोसा होनो हाला उपाय गैला मोनाबाय नालाय गथ' गथाय उन्दुजोब्बाय आंनिया माबा एकदम बिखा बिख्लोदै माबा सिंनिफ्राय दिहुनबोनानै सोदोब राव हगारनो मोनाबा माने भिडिअ खालामनो इन्ट्रेस्ट नाङा माबा सिरि सिरि खालामनानै भिडिअ खालामनो इन्ट्रेस्ट नाङा एकदम खुगा ओरै बुब्रा बुब्रा जानांगौ बिदिबासो भिडिअ खालामनो इन्ट्रेस्ट मोनो मा खालामनो उपाय गैला उन्दुदो नोंथांमोनाबो उन्दुदो मोनायाव नायदोंबा उन्दुदो फुङाव नायदोंबा बारा नायबाय थाना खामानिफोर मावबाय थां ओरैनो बेकार इउटुबफोराव थाबाय थानाङा होमबा उन्दुनोसै बाय बाय गुड नाइट